बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे बिग ब्रेकिं निउस जानानै फैदों। आसाम सरकारा मोनसे गोनां फोसावथाय होदों। आसामनि लाख लाइमोनफोरनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त शर्मा बिथाङा मोनसे गोनांथार फोसावथाय होदों। नंगौ, आसामनि लाख लाइमोनफोरनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे गोनांथार फोसावथाय होदों। जाय बिथांमोना साख्रि लानो थाखाय गोसो गुदुं जाना दं, बिथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार फोसावथाय होदों जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त शर्मा बिथाङा। नंगौ, जाय बिथांमोना साख्रि लानो गोसो, बिथांमोना साख्रिनि थाखाय थियारि जादों। नंगौ, जाय बिथांमोना साख्रि लानो थाखाय गोसो गुदुं जाना दं, बिथांमोना दानो थाबैनो थियारि जाखादों। बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मोनसे गोनांथार फोसावथाय होदों। आसामनि लाख लाइमोनफोरनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मानि गेदेर फोसावथाय। नंगौ, आसामनि लाख लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोसावथाय। जाय बिथांमोना साख्रि लानो थाखाय गोसो गुदुं, बिथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार फोसावथाय होदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। गोदानै आरोबाव लाइमोनफोरनो 1 लाख साख्रि होगोन आसाम सरकारा। नंगौ, गोदानै लाइमोनफोरनो आरो 1 लाख साख्रि होगोन आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। नंगौ, बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे बिग ब्रेकिं निउस जानानै फैदों। आसामाव 1 लाख साख्रिनि फोसावथाय थाबैनो होगोन आरो बे 1 लाख फोसावथायखौ आसामाव थाबैनो होगोन होननानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त शर्मा बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायथिना होदों। नंगौ, बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे बिग ब्रेकिं निउस जानानै फैदों। फैबाय थानाय 3 बोसोराव आसाम सरकारा 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होगोन। नंगौ, फैबाय थानाय 3 बोसोराव आसाम सरकारा 1 लाख साख्रि होगोन आसामनि लाख लाइमोनफोरनो। नंगौ, बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस जानानै फैदों। साख्रि मोनै लाइमोनफोरनि थाखायबो मोजां खौरां। नंगौ, जाय बिथांमोना साख्रि मोना बिथांनि थाखायबो मोनसे गोनांथार खौरां, एबा जाय बिथांमोना साख्रि मोनाखै बिथांमोनाबो सिन्था खालामनो नाङा। बिथांमोननि थाखायबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त शर्माया मोनसे गोनांथार फोसावथाय होदों। आसामनि 11 लाख बेकार लाइमोनफोरनोबो होनाय जागोन 4 लाख 5 लाख रां। नंगौ, आसामनि 11 लाख लाइमोनफोरनोबो होनाय जागोन 4 लाख 5 लाख रां। नंगौ, बे समाव जाय बिथांमोना साख्रि मोनाखै बिथांमोनाबो जेबो सिन्था खालामनाङा, जेबो साननो गोनां बाथ्रा गैया। बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त शर्माया मोनसे गोनांथार फोसावथाय होदों। आसामनि 11 लाख लाइमोनफोरनोबो 5 लाख 4 लाख रां अनसुंथाइ होगोन होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों। नंगौ, बे लन हिसाबै नङा, अनसुंथाइ हिसाबै बे रांखौ होनाय जागोन सरकारनिफ्राय। नंगौ, बे 4 लाख 5 लाख रांखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोरमायना होदों। बे रांखौ लन हिसाबै होनाय जाया, बे रांखौ अनसुंथाइ हिसाबै होगोन होननानै बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त शर्मा बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायना होदों। नंगौ, बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे बिग ब्रेकिं निउस जानानै फैदों। बे रांजों बेकार लाइमोनफोरा खामानि मावनानै जौगालांनायनि थाखाय बे रांखौ सरकारा होगोन। नंगौ, बे 4 लाख 5 लाख रांखौ आसाम सरकारा, जाय बिथांमोना ओरैनो गोग्लैसोनानै दं, बिथांमोना जाहाथे माबा मोनसे मावनानै जानो हायो, बेनि थाखाय बे 4 लाख 5 लाख रांखौ होनाय जागोन होननानै बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त शर्मा बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायना होदों। नंगौ, बे समाव जाय बिथांमोना साख्रिनि थाखाय गोसो गुदुं जादों, बिथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार फोसावथाय। थाबैनो जोंनि आसामाव 1 लाख साख्रिनि फोसावथायखौ थाबैनो होसिगोन होननानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त शर्मा बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायनांगौ। बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे बिग ब्रेकिं निउस लाना फैदों। जाय बिथांमोना साख्रि लानो थाखाय गोसो गुदुं आरो जाय बिथांमोना साख्रि मोनाखै बिथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार फोसावथाय होदों। नंगौ, बे समाव जाय बिथांमोना साख्रि लानो थाखाय गोसो गुदुं बिथांमोननि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त शर्मा बिथाङा मोनसे गिदिर खौरां लानानै फैदों। आरो जाय बिथांमोना साख्रि मोनाखै बिथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार फोसावथाय होदों। नंगौ, बे समाव बड'लेण्ड बुब्लियाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे बिग ब्रेकिं निउस लानानै फैबाय। बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बाम्पार अफार। नोंथांमोना सोरबाफोर मेरिडियान किया मटर श'रुमनिफ्राय गारि बायनो गोसो दं अब्ला बङाइगाव थांनानै बायहैनो हागोन। बे बाम्पार अफारफ्रानो जाहैबाय सेल्टस गारियाव 1,25,000, क्लेरेन्स गारियाव 1,50,000, सनिक गारियाव 50,000 सिम खम बेसेनाव मोननो हागोन।
नोंथांमोना गोसो गुदुं अब्ला थाबैनो नैबे जानबुं नङाव सुलाद लाहरनो हागोन। जानबुं अनजिमायानो जाबाय 0629 213 4455।